आइसक्रिमखौ जाबाय आङो गोथाव जादों गाइखेरनि गोजा नालाय सिनि आरो गाइखेर होनानै बानायदों दै एसे होआखै आरो गाइखेर गोजाजों गाइखेर दाखा खालायलायनो दाखा खालायनाय दङ नै गाइखेरा हाय लोगोफोर गुड इभिनिं आंना बुरिना नै खानाया खानबाबो बिदिनो थाबाय थायो गजोबनानै बिदिनो जाजोब्बाय खानायानो मा मैसो गंबायदि नै आङो आइसक्रिम बानायदोंमोन लोगोफोरनो गाइखेर मेरला मेरलि जानायखाय आइसक्रिम बानायना दोनदों आङो आइसक्रिम बानायना दोनदों गयोना गवा नायनि आङो बेखौ दैयाव होबासो गयो मोनसेल' बख'ना नायनोसै आङो माथो गवाखिसै दै होबावनांगोन ना मा जाखो दैजों माबाबासो गयोनो दै माबायाव होदां टेपआव होबाय आङो ओमफ्राय गयोना गवा नायखानोसै आं दा नै नै जाबाय नांथानासो थाफिनबाय आइसक्रिमा नै लोगोफोर गदोंमोन दासो नांथाफिनलायबाय सोनानै केमेराबो हमग्रा मानसि गैया आंना नै सनाफोर नै आइसक्रिमा जाबाय आरो मा जानोसै गाइखेरनि गोजा आरो गाइखेर साहा लोंग्रा मानसिया जोंहा गुजुनाय जानानै गाइखेर लोंनो हाया जादों ओंखायनो गाइखेर आग्लायनानै दङ ओंखायनो आइसक्रिम बानायबाय आङो सिनि एसे होनानै आइसक्रिम खथा बायना लाना फैनानै बिदिब्ला बेयावनो दोनबाय आं दे लोगोफोर मोजां नुदोंबा कमेन्ट खालामहरदे सनाफोर बाबुमोन जारौमोन गुड इभिनिं